मोनसे गिदिर खौरां नेपालाव फिन बिरखंनि गिख्रंथाव जाब्रबथाय नेपालनि काठमांडू बिरखं गाथोनाव टेक अफ खालामनाय समाव बिरखंनि जाब्रबथायाव 48 सुबुंनि जिउ खहा नंगौ 9NAME CRJ-200 बिरखंआ दिनै फुंनि 11 रिंगायाव त्रिभुवन गेजेर हायुंआरि बिरखं गाथोननिफ्राय पकरा फारसे थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो आरो बे जाब्रबथाय जानाय बिरखंआवनो गासै 19 सुबुंफ्रा दंमोन बेनिनो 48 सुबुंफ्रा जिउ गोमायो गुबुन फारसेथिं बे जाब्रबथायाव बिरखंनि सालायगिरि एबा पाइलटआ जिउ रैखा मोनो मिथिनो मोननाय बादिब्ला 9NAME CRJ-200 बिरखंनि सालायगिरि एबा पाइलटआ बे समाव काठमांडू मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं थारैनो नेपालाव फिन आरोबाव बिरखंनि गिख्रंथाव जाब्रबथाय जानाया गासै मुलुगनाङैनो सोमोनांहोदों